रबिबाराव खैराबारि शंकरदेव सत्रआव बोसोर 2025 मायथाइयाव गोजौ फरायसालि आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ मान होनो थाखाय उद्यासल फाउन्डेशनजों खुंजानाय मोनसे हाबाफारि खुंफुंनाय जायो। मुंदांखा फरायसाफोरखौ मान होनायनि सिगां लाइमोन समाज सिबियारि ध्रुबज्योति बर'आ फालिथायारि आलारि बाथि सावजेनदोंमोन। फोरबोनि समाव 100नि बांसिन साबसिन सुबुंफोरखौ मान होनाय जादोंमोन। फरायसाफोरा हारिमुआरि जानांगोन। मोनसे हारिमु गोनां नोजोरा फरायसाफोरनि इयुनखौ थि खालामगोन। गाहाय आलासि आरो लाइमोन समाज सिबियारि ध्रुबज्योति बर'आ बुंदोंमोन। बे मेलाव खैराबारि सुबुं फरायसालिनि गोरों जेक' साखा, बे बोसोरनि आफादगिरि हेमचन्द्र बर', खैरखारि फरायसालिनि बिगोमा अनसुमन शर्मा, मुंदांखा समाज सिबियारि देबाशिस राय, लाइमोन समाज सिबियारि सान कृष्ण राभा बायदि बायदि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। फरायसाफोर आरो बिगोमाफोरजों लोगोसे गासै 343 सुबुंफोरखौ मान होनाय जादोंमोन। जोङो उद्यान फाउन्डेशननिफ्राय जायफोर स्टुडेन्टआ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जोंनि खैराबारि ओनसोलाव मोजां मोनसे रिजाल्ट लाबोनो हादोंमोन, स्पेसियेलि फार्स्ट डिभिजन, बिथांमोनखौ जोङो बे शंकर मिशन हलाव दिनै जोङो बरायनाय हाबाफारि लादोंमोन। आरो मर देन 200 स्टुडेन्टसा जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जों बिराद गोजोननाय मोन्दों। जिहेतु जोंना बे मोनसे फार्स्ट टाइम इनिशियेटिभमोन खैराबारियाव मोनसे जोंनि NGO निफ्राय, मानोना जोङो बेनि सिगाङाव बिदि फेलिसिटेसन प्रग्राम जों लायाखैमोन। जोङो बेलेग एनभायरमेन्टेलि बा हेल्थनि सायाव जोङो बिभिन्न धरननि जोंनि NGO खामानि मावबाय थायो स्किलनि सायाव, नाथाय बे जोंनि एजुकेसन लाइनाव जोंहा फार्स्ट टाइम बे फेलिसिटेसन प्रग्रामखौ जोङो दिनै लानो हादोंमोन आरो जोङो रंजादों, मानोना जोङो साक्सेसफुलि बे इभेन्टखौ जोङो खुंनानै दिनै फोजोबनो हादों। गेस्ट जोंनि गेजेराव दिनै खैराबारि दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिथां हेम बसुमतारी आदाया दंमोन। लोगोसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि उदालगुरि जिल्लानि कायर'बा ध्रुबज्योति बर' डाङरियाबो दंमोन आरो सेवा भारतीनि आसाम प्रान्तनि स्टेट अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथांबो दंमोन जोंनि दिनैनि बे प्रग्रामाव। खैराबारिनिफ्राय दिपेन डेकानि रिपर्ट, NBT लाइभ।